सिगांनि समफ्रावबो मोना नङा मोनदों, सोरबा सोरबा एसे एनै मोनदों, खिन्थु 5 बोसोराव कमप्लिटलि गासिबो होजोबनो हायाखै। बिदिनो सासे सानैया मोनदों, हयथ' सोरबा सासे मोनाखैबाबो, जों मोनाखैबाबो, जेनेबा सोरबाया मोनाखैबाबो सोरबा सासेया मोनदों, बेबायदिया जाखायो। देवलाल ईश्वरी और जवाहरलाल बसुमतारी संजीत नार्जारी, श्यामल रॉय, self-help group का हेवी फैक्टर अनुरोध जनाइछु पानी रास्ताले group next Maidansi self-help group next Alain उनाव Maidansi उनाव Sampriti self-help group ओमफ्राय रेडी जानानै था ओरै मिनि हर एसे Self-employment programmer training yang dilakukan coba. Ini lagrang. Isinya. Bila industri ini dilakukan, dia kalau ada, agar masalah dia ini dengan diberikan dia kalau ada, sehingga kalau ada. Mandaran coaching center besok hambai yang bilang Thangari Bosumotari bilang bahwa Gita Hasta sebagai senior citizen pernah jangan cek orang nanti next बुधमान बुस्मतारी ने को नायक बुधमान और ठुंगलू जैकी जैसे नायक ज्योतिका ने गीता मंडल बिथांमोना जाखांबाय बा हामबायनाय थाबाय अर्गेश्वरी सिडलिनि बिथांनि नामा गोसोआव जोबोद मोजां मोनदों, गोजोननाय मोनदों। माने दानि सोलिफुबाय थानाय बिटिसि गभर्नमेन्टनि मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव जों बायदिखौ अनसायनायनि थाखाय जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। आरो सारा जेसेबांनाखि बेहाय बड'लेण्डआव सिट बा सरखार सालायबाय थागोन, बे सालायबाय थानाय समसिमाव जों बायदिखौ अनसायलांबाय थागोन होननानै मिजिंथिनानै आङो सारखौ जोबोर धन्यबाद होनानै आं बेखिनियावनो फोजोबबाय। सिगांनि समफ्रावबो मोना नङा मोनदों, सोरबा सोरबा एसे एनै मोनदों, खिन्थु 5 बोसोराव कमप्लिटलि गासिबो होजोबनो हायाखै। बिदिनो सासे सानैया मोनदों, हयथ' सोरबा सासे मोनाखैबाबो, जों मोनाखैबाबो, जेनेबा सोरबाया मोनाखैबाबो सोरबा सासेया मोनदों, बेबायदिया जाखायो। सरखारनि खोथा, एथ' रायतनि गेजेराव गासिखौबो खेबसेनो नायनो हाया हिसाबै जोङो बेखौ जों धन्यबाद होयो। जाहाथे दानि सरखारा जाहाथे मोजाङै मोजां दैदेनलांनानै जों बायदिखौबो अनसायनो लांबावो, जोंनि तरफनिफ्राय आङो बेखिनिखौ बुंनानै आङो जोबोद धन्यबाद होयो।